खुलुमबाय। गिबियावनो मागो दमासिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरग्रोनाय जाबाय। लोगोसेनो आंनि अनजालि स्वर्गियारि इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ फिन बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि खाथियाव दोंसे गोदान खन्थाइ आवरायनो आखायाव लादों। बेयाव माबाफोर गोरोन्थि जायोब्ला निमाहा होगोन होननानै मिजिंथिनाय थाबाय। खन्थाइखौ सुजुदों आरो आवरायदों आंनो अनजालि स्वर्गियारि। खन्थाइनि मुं बिखौ मोननायाबोथ' खाफालनि बाथ्रा। फैदो बिदिब्ला खन्थाइखौ आं जागायदिनि। बिखौ मोननायाबोथ' खाफालनि बाथ्रा। सोर मिथिगौ आंहा मानि आंखाल जादों। सोरबा सोंदों आंखौ नोंहा मा गोमाजादों। सोरबा खोनासंग्रा दं आंनि गोरबो बायग्लिना राव बुंनायखौ। जानांगौ सोंग्रा आरो खोनासंग्रा थानायमोनब्ला आं दिनै बिखौ लाना आंनि मेगननि मोदैया हायाव गगारनाय नङामोन। बिखौ लानानैथ' बेसेबांबा मिजिं दङमोन। बि मा बुजिनो आंनि खामग्लिनाय गोरबोखौ, आंनि मोजां मोननायनि बिदैखौ बुजिनो रोङासैब्ला आंनि गोरबो बायग्लिना बुंनाय रावखौ बोरैथो मोनथिनो। गोरबो दांग्रोमनो रोंनायमोनब्ला दिनै मोनदांगौमोन थैसाबखाना थानाय गोरबोखौ, आरो मोनथिनायमोनब्ला गावनि सानस्रियाव खरलबसेब्लाबो जायगा होगौमोन। जानांगौ बे आंखौ आरजादल' लादोंमोन। बिखौ मोनोब्ला आं साननैसो बिजों सम बारहोनो आरो आद्रा समखौ आं गुबुन सासेजों बारहोनो। खन्थाइया एसेनोसै, गोजोन्थों। लोगोसे खन्थाइखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार, कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामगोन होनना मिजिंथिनाय थाबाय।